मैना Michael. मैना आरो नङाबा मारै थांना थागोन Michael. जों सानैजों बे जोनोमाव मोनलायनांगौनि खाफालावनो गैया मैना जाय मानसिखौ आं दसे नङाबा थानो हाया जाय मानसिजों आं दान्दिसे रायज्लायाबानो थानो हाया आं बेबायदि मानसिनिफ्राय मारै गोजान जानो जेबो राहायानो गैला बेखौना आंखौ बावगारदो आंखौ मानो सिगां साननानै लाखो नोङो आंनि हाबाया आरोखि